Hello everyone, welcome back to my channel. Friday này जोङो हाबा जाहैनो ओंखारदों. दासो मोनाबाय. खयथासो जाखो थाय टाइमाबो टाइमा 6:30 जाबाय. 6:28 जाबाय आरोना 6:30 जानोसै. फैदो माबार. लाखिया डिस्टार्ब खालामगासिनो. जोङो मानि लोगोफोर न'आव थांगोरगोन जोङो. न'आव थांखांनानैसो माने हाबायाथ' जोंनि गामियावनो नालाय न' खाथियावनो आरोना न'नि एसे दावखोनांगौ बिसिना मोनगोरो ओमफ्राय जोंना हाबलांथारनानै आरो न'आ ओमफ्राय न' खाथियावनो नालाय ओमफ्राय दा जोङो न'आवहाय हाबैगोनसै आरोना न'आव हाबैखांनानै ओमफ्राय हाबायाव फैफिनसै आरो लोगोफोरबो थांगोन आंनि लोगोफोर बोराय ओमफ्राय फंबायबो थांगोन ज' थांसै आरोना जोङो आयौ बे गेटआबो ना ओरैबायदि लाखिजा ओंखारनाय टाइमावनो ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय थादों गेलेनो लुबैनाय जायो माने गावनि गावहा जा गेलेनो लुबैयो जोंहा ओमफ्राय बायो बिदि गेलेनो माने लाखिखौ होनदां खोयाखै फैदों गावहा जा गेलेनो लुगैयो ओमफ्राय जोंहा बायो बेलासिबाथाय बियो जि गेलेनो लुबैयो मा होयो ओमफ्राय गिबा ओंखारबोबाय जोङो न'निफ्राय गिबा माबाफोर लानानै थांसै जोंहाथ' गिफ्टबो लायाखै मा गिफ्ट लाबावनोलै हा मा गिफ्ट लाबावो मा लानाय जायोथाय दा नायनोसै दखानाव माबाफोर मोजां बुस्थुखौ लानोसै आरो नायसै लाखांबाय जोङो गिफ्टखौ लाखांबाय आरोना नै लोगोफोर हाबाया बेनो आरोना जोंना लामाया बेजोंनो हाबनांगौमोन ओमफ्राय आङो दा नै बै आंनि सासे लोगोनिथिंसो दोनहैथ'नोसै आरो जों गारिखौहाय माने लामायाथ' जोंना ओरैनोबाबो हाबजाखाया ओमफ्राय बे दा हाबानि बिराद भिर जागोन ना ओंखायनो जोङो माने बे आंनि लोगोनि न' खाथियावहाय दोनहैथ'नोसै आरोना जों आंहा नै सफैबाय लोगोफोर इउनिभार्सिटि जाबाय मा जिनिस क'क्राझार गभमेन्टआ इउनिभार्सिटि जाबाय कटन कलेजाबो जाबाय हारसिंनो इउनिभार्सिटि जाबाय मेथाइ जानोसै मिस्थि जानो नागिरदों नै जोङो मिस्थि आं थरसे जानोसै गिदिरसिम जादों 다시 말이나 말이야? जोंहा ओंखारबाय नै हाबा जानो ओंखारबाय आंसो मालाय जिरायनानै फैदों नै मोदोमनिफ्राय फैगौनो थांगोन दोनबाय जोंखौ ओंखाम जाहैगोनसो दं ओंखाम जाखांनानै मोसानोसै नांगौबा सोरजों मोसागोन बेयावलाय मालाय बरायनाय मोसानाया मुन्नायाबो देलायबायनो दे फैदा फैदा नै फैदो नै बेयावनो आरोना नै थांगासिनो जोङो थांगासिनो दङ Welcome to the wedding of Doritri and Daimalu 26 February 2024 deh 당치비를 타벨랑시
हिन्जाव गोदानजों नै आङो एसे फटक लाबाय आरो ना माने जोङो उन्दैयावहाय लोगोमोन आरो गामिनिनो लोगो जाहैबाय ओमफ्राय दा फटक लाबाय आरो जोङो नै खोनासंजोबासै ओइ बेयाव 스드니 타이도든 벌레. mana 타이토네 आं माबागोन औ आं फैफिनगोन थ' नोंबो जोंहा हाबायाव सफैबाय नाहरब्रा आरो एसे नै लोगोफोर ओंखाम जाबाय जोङो हाबायावहाय ओमफ्राय मा होनबावनो दिनैबो मिरामिससोलाय आरोना मिरामिस बारायसो गोग्लैनानै होलायबाय समबार बाराय ओमफ्राय नै मिरामिसखौनो जालायबाय आरो ओमफ्राय हौवा गोदानाबो सफैबायमोन नालाय नै हौवा गोदानखौ बरायबाय मानसिफ्रा जि मोसाबाय बरायनानै
जोब्बाय नैबेनो आरोना नै लोगोफोर आवाथि मन्दबाहाय बेवहायनो जयग'खौ बाहायनो होगोन जगदान हौवा गोदाना जोङो नै बेवहाय जिरायनानै दङ साथामजोंहाय ओमफ्राय माने बैयाव बिराद थोन थोन नालाय ओंखायनो एसे साइडआव जिरायनानै थाथ'बाय आरो जोङो जोङो नै बे खाथियावनो गसंनानै हाबानि दसे नायनो होननानै गसंनानै थाथ'बाय आरोना नै मानसिफ्राबो जिरायनानै दङ आरो ओरै नै मन्दबावहाय ओमफ्राय हौवा गोदान जगदानाबो जिरायबाय दा ओमफ्राय हाबाया जागायजेनसिगोन आरो ओमफ्राय नायलायनि लोगोफोर अराबो ओरैबायदि गोजौ गोजौ थांबायना दैसो होनानै दोनथ'बाय थानांबाय माने बे पेन्देलावहाय गोजौआवहाय खामै जानो गिनानैहाय दै हरबाय थानांबाय आरो नै लोगोफोर बियो जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिफा बियो आखाइ हमनानै होबाय बिफाया ओमफ्राय दा बिसोरो आशीर्बाद लाबाय आरो बिफानि जाबाय दे जाबाय दे बै खाफालनिफ्राय नाख्रेब्रा खाफालनिफ्राय नाख्रेब
लोगोफोर नै जोङो हाबाखौहाय नायबाय दसे ओमफ्राय माने जोङो जोबजासिम थानो हाला आरोना आहाबो न'आव थांफिननांगौ नालाय दा गामिनि रायजो राजाफ्राबो आशीर्बाद होबावगोन गोबाव जागोन थांलायसै जोंहा न'आव थांनो नागिरबाय जोङो दा मोनाबायबो ना ओमफ्राय आंहाबो लेट जाद्रायो बांद्रायबा ओंखायनो थांसै आरोना लोगोफोर बाय बाय गुड नाइट